दिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों फैया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौ देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मानसिमोन गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जाबायदि मोनबाय फिथाइ मोनबाय दा लाजिनांगौ दङना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों नों खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जोङो आवाज सावबाय आवबो आवाज सावो जों सानै मानसि दंमोन सासे दा बुंनानै थाबाय दिनै बेरासिन जागासिनो जाबाय दाला नैबे समाव बन्द जानांगौ नांगौ जाखांबाय जों आरो दा बोरै मोनदों दा बोरै मोनदों लन्थं जुखौ नोंसोरो ओरैबायदि दख'ना फैखो नुजाहां नोंसोरो मोसानानै देखायदों मानसिफोरनि सिगाङाव गिदिर मिन्थिया उन्दै मिन्थिया न'खरनि मा होनो मबाइलखौथ' आजिखालि जुगाव ससियेल मिडिया जेब्लानिफ्राय ओंखारदों मबाइल गिदिर जेब्लानिफ्राय ओंखारदों बयबो आदै मादै जानायफोर एबा गिदिर गोलावफोर मा होनो बैसो जानायफ्राबो नायग्रा जाबायना बेखौ मबाइलखौथ' सेंग्रा सिख्लानि होननानै लिरनानै हराखैना बयबो नायो थ' बेखौ नोंसोरो मिन्थियाखै मिथिगौ ना नोंसोरो बेफोरखौ सानाखै नोंसोरो सानदों खालि फेसबुकनि बे थाइसे थाइनै फैसानि थाखायनो नोंसोरो बिदि दख'ना फैखो मोसादों आरो बे खनजिथाना मा होनो बेना अभार जाबायमोन आरोना गोबां दङ बर' आइजोफोर बिसोरखौ नुनानै सोलोंनाय बिसोरो खिन्थु सिगां बेफोरबायदि बानायामोन जानो हागौ ओमफ्राय बिसोरखौ नुनानै बिसोरबो सोलोंदों आरोना बिसोरो सानदों इसोरबा दख'ना फैखो मोसानानै इदि लन्थं मोसानानै बेफोरबायदि देखायनानै फेसबुकनिफ्राय फैसा खामायदों थ' जोंबो मोसाबा जोंबो खामायनो हागोन बेफोरबायदि साननानै बिसोरखौ नुनानै सोलोंदों मिथिगौ ना खिन्थु बे खनजिथाना अभार जादों मिथिगौ ना बांसिन बेनो फोरोंनाय बायदि जादों बेखौ नुनानै बांसिन सोलोंदों दायो आरो उजिबोहांगासिनो आरोना गोदाननो नुगासिनो आङो फेसबुकाव साफा सानै बिसोरो सिगां बेफोरबायदि बानायामोन ओमफ्राय आंना नै बिब'नि फिसाजो दैयो मा नुदों बिसोर मिथिगौ खानाय गोमोन नुदों खोमा दोंफा दोंनै खानाय गोमोन दं आंनाव एखो बादो खनजिथाना मा नामखौ आं बारा मोजां मिथिया बेना बांद्राय जादोंमोन आरोना बियो ओइ दख'ना फैखो मोसानायाव एसे भाइराल जादोंमोन खोमा भिडिअ'आ थ' बिनिफ्राय बियो सानदों गस्लाबो गानलामोन बियो हाबा जानाय आरोना आसान खेरा बेफोरखौ आं जेबो बुंनो थाङा बेखौ जेबो नङा खिन्थु बियो गानोमोन सिगाङो बे आसान खेरा खुजोबनानै आरो गस्लाबो गाना बेखौबो फिथिगुदबो गाना इयो दख'नाफोरखौ बेफोरबायदिखौ फुरा फैखो बिदि भिडिअ बानायग्रा जादोंमोन आरोना इयो फेसबुकाव जेब्लानिफ्राय फैसा डलार हाबजेनदोंमोन खोमा बिनिफ्राय बियो बिदि खालामग्रा जादोंमोन अभार एसेल' नङा आरो बेल' नङा आरो खायफा दंबावो बिसोरखौबो गामिनि रायजोफोरा बिदिनो खालामनांगौ मिथिगौ ना बिदि खालामबासो बिसोरबो मा होनो बन्द' जागोन ना खालामनाया बेफोरबायदि खालामनाया मानो होनबा लाजिथावना बेफोरबायदि बाथ्राफोरा थारैनो लाजिथाव माथो बिराद अयनायै देखायमारोमोन बिसोरथ' दख'ना फैखो मोसादों जोंनि गामिनि जानायमोनबा ओरैबायदि हमै बुग्लि जागौमोन मिथिगौ ना आं खालि भिडिअ बानायनाय आन्थायावनो आंखौ सिनायनाय मानसिफोरा जोंनि बिमा बिफाखौ सिनायनाय मानसिफोरा खाथि खालानि मानसिफोरा जोंनि बिमा बिफाखौ आंनि फारसे आंनि थाखाय गोबां खोथा खोनासंहोदों आरोना जोंनि बिमा बिफाया बुंदों नोंसोरो इदि खिन्थु जों बिमा बिफाखौ बुजायदों आयै जोङो बेफोरबायदि खालामा गाज्रि जेबो खिन्थाया जों खालि भिडिअल'सो बानायो पाब्लिकनो सेयार खालामनानै होयो बेफोरबायदि जों बिमा बिफाखौ बुजायदों आरोना मिथिगौ थ' बेफोरबायदि खालामोमोनबा जों मिथिनाय मानसिफोरा खिन्थु जोंखौ मा खालामनानै बुगोमोन इसोरसो मिथिगौ आरोना नोंसोरथ' गबावदों मिथिगौ ना नोंसोरखौ जेबो खालामबावाखै बुजायनानै दोनबावदों ओमफ्राय बे खनजिथाना मा होनो बेखौ आङो दानि भिडिअ'आव नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां नायदोंबा मिथिखागोन गोबां बाथ्रा बुंदों आरोना नोङो सिगांबो इदि खालामदों गोबां रेकर्ड दं खोमा बेना ओंखायनो इदि होनदों गामिनि रायजोफोरा सिगांबो बुजाखांदोंनो बेफोरखौ आं जेबो बुंबाय थाला बेखिनिनोमोन बेनिखायनो सासेखौ नुनानैनो नोंसोरबो जायफोरा खालामदों सुद्रायबानो जाबाय बेफोरबायदि दख'ना फैखोलायनानै माने इदि असनमान देखायनो गोनां जाखो ना थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन सेयार खालामना हो भिडिअखौ आरो सोरबाफोर गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय लोगोफोर